नायदो लोगोफोर, बिपिएफनि मानसिफोरखौ माबायदि जुनारनि आखल लाजोबखो बिसोर। मानसि गोथांखौबो गोथां गोथाङैनो अरनो हानाय जाबाय। बिसोरनियाव मानसिनि थै गैला, सब जुनारनिसो थै दं। बिपिएफआ इसोरखौ मानसि महरै फिसियाखै, इसोरखौ जुनार महरैसो फिसिदो। मानसिफोरनि आखल आखु गैया बिसोरनियाव, सब जुनारनिसो आखल आखु दं। ओंखायनोथ' मानसिफोरखौ गोथां गोथाङैनो अरनो हानाय जालांबाय। दा बे जाथाया जाहैबाय 12 नं सालाकाटि समस्टिनि कारिगाव प्राइमारिनि सिङाव। बिपिएफआ जिबा जेननाया रोखा, बिनि थाखायनो बिसोर सब जुनारनि महर लाना मानसिफोर माने अरनाय जालांबाय। सब फाग्ला जाजोब्बाय बिसोर। दा नोंथांमोना खोनासंना लादो, जायफोर मानसि महर जुनारजों अरजादोंमोन बिथांमोननि खुगानिफ्रायनो बिथांमोना रोखा रोखायै खोन्थागोन। नोंथांमोना गोसो होना खोनासंलांबाय थादो। औ, जाथायाथ' थांनाय हराव माबा जों बिसोरखौ जेबो खालामहैखायाखै। ओमफ्राय जोंनिनो साहा आरोखि सासे मानसि दंमोन, पुर्निमा बसुमतारी, बिपिएफनि सापर्टार। बे मा बुजिखो जेखुनु जाया, जों रायलायनाया ओरैबायदिमोन, फुराना सेल्फ हेल्प दंमोन नालाय, बे सेल्फ हेल्पखौ जोङो फोथांफिननो थाखायसो माबानाय जादोंमोन आरोखि, रायलायलायनाय जादोंमोन। पार्टिनि जेबो खोथायानो गैयामोन बाव। ओमफ्राय दा बेखौनो मा बुजिखो, गावनो बुंदों बे पुर्निमा बसुमतारीया गावनो बुंबाय, बेखौथ' रिंगु बिमा ओमफ्राय रन्जन बिसिसो बुथारदों होननानै गावनो बुंदों आरो। ओमफ्राय आं बुंनाय जादों बेवहाय, होमबालाय रिंगु बिमा रन्जन बिसिखौ लिंहैदो होननानै बुंनाय जादों। माने लिंहैदो माने ओरैबायदि लिंनानै जाहाथे साबमिट खालामफिनो, बेनि थाखायबो आं बुंनाय जादोंमोन। बेखौनो मा बुजिखो, रन्जनखौ लिंहैदो होननाय जाखो ना बुजिखो ना माखो गावस्रा। रन्जना सोर? रन्जना बिसिडिसिनि मेम्बार, कारिगाव सारं सेरफांनि रन्जन नार्जारि। मा गामिनि? उत्तर बासबारि गामिनि। ओमफ्राय मा खालामा नोंखौ फैनानै? बिसोरथ' आंखौ ओरैबायदि आखल खालामना गालांबाय, बेबायदि खोथानि थाखायनो नैबे खोमाखौ अख्लाबना गालांबाय आरो दा बे। एसे बोखानोसै। बोखानोसै एसे जिया। बेनो। ओमफ्राय बेनि अनगायै आरो माबाफोर खालामबावदों नामा? बेनि अनगायैथ' सोरखौबा? दस्राखौ दंबावो, आंनि फंबाय दं, बेखौबो खालामबाय बिदिनो खर'आव अख्लानानै गालांबाय आरो। बेखौबो अख्लादोंसो? अख्लानायसो आरो नैबेयावबो सिगां बेयावनो अरग्रोदोंमोन, बेनिफ्राय। माबाफोर धमखि होलांदों नामा नोंसोरखौ? धमखिथ' जेबो, जों रागानि खेथ्रआव जेबो हुस मोननाय जायाखिसै। जाबाय दे। दा नोंथांमोनाथ' मोजाङैनो बुजिबाय जानांगौ बिपिएफनि आखल आखुखौ। दा नोंथांमोना मा सानो? बिदिनो थाबाय थानो लुगैयो ना सोलायनायखौ लुबैयो?